गोदान बोसोरनिनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ गिबियावनो जासिगारबाय आरो लोगोसे बयबो फैगौ 2024 नि गोदान बोसोराव बयबो जाहाथे रंजा बाजायै जिउ खुंलांनो हायो आरो लोगोसे बयबो गाव गावनि थांखि आरो मिजिंआ जाफुंजोबगोन होननानै आङो बेखौनो आनान गसाइ इसोरनाव बेखौनो आरज गाबो जाहाथे बयबो रंजा बाजायै फैगौ गोदान बोसोरनि 1 जानुवारिनिफ्राय जोबथा डिसेम्बरनि 31 2024 सिम बयबो जाहाथे आलो गोजोनै जिउ खुंलांनो हायो आंनि गासैबो आंगो लोगोफोरजों लोगोसे गासैबो बर' हारिनि आइ आफा बिदा फंबायनिसिमबो बेखौनो बयनिसिमनिबो थाखाय आं आफा इसोरनाव आरज गाबो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरो गिबियावनो खुलुमबाय Labai,